खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिखां ब्रह्म जाफुंसारनायनि ओंथिया क्वालिटेटिभसो स्टेटिस्टिक नङा बुंदों डॉक्टर केशव बसुमतारी बाक्सा जिल्ला जालाहा पुलिस थानानि सिङाव थानाय बीबी किसान कलेजनि फरायसा आफादनि बानजायनायाव कलेजनि आलांगा फोथाराव 45 गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों बे हाबाफारियाव फुंबिलिनि कलेजनि फिरफिला बिरहोनायजों मेहेरगोनाङै जानानै थाङो आरो फिरफिलाखौ बिरहोयो बीबी किसान कलेजनि गोरायुं डॉक्टर केशव बसुमतारी बिथाङा बे गोदान फरायसा बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो हायुङारि साबसिन फोरोंगिरि बान्था मोनगिरि बिनन्द स्वर्गियारि बिथाङा आरो बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मोटिवेशनल स्पीकार सिनियर एडवोकेट एन्ड जर्नालिस्ट दीपक शर्मा बिथाङा बीबी किसान कलेजनि गोरायुं डॉक्टर केशव बसुमतारी बिथाङा थांखि जाफुंसारनाय आरो मोजां आखुथाय दानायखौ लानानै मा फोरमायदों फैजों आबुङै मिथिना लानि दिनै बीबी किसान महाविद्यालय बे महाविद्यालयाव जोङो गोदान फरायसाफ्रा जे एडमिशन लाबाय बिथांमोनखौ बरायनायनि हाबाफारि लादों आरो बे बरायनाया 45थि जोंनि कलेजाव बेवहाय जोङो आलासि लिंना लाबोदों बिनन्द स्वर्गियारि बिथाङा चीफ गेस्ट आरो मोटिवेशनल स्पीकार दीपक शर्मा बिथां सानै आलासिखौ लिंनानै लाबोदों आरो आसा खालामो जाय फरायसाफोरा गोदानै एडमिशन लादों आरो जायफोरा दंखायो माने सिनियर स्टुडेन्ट बिथांमोना एसेब्लाबो गियान मोनगोन आरो बिथां आलासि सानैनि जे बुंनाय खोथा बाथ्रा बुंनाय बा साजेसन होनाय बेफोरखौ एसेबाबो बिथांमोना बिथांमोननिफ्राय गियान मोनगोन बेखौ जोङो आसा खालामो आरो आलासियाथ' अलरेडि बुंनानै थांबाय मोजां खोथा बुंदों बिथांमोना जे सिमां नुनांगौ जिउखौ दानोब्ला आरो बे उन्दुनायाव सिमां नुनाय उन्दुनायाव माने जोङो उन्दुयोब्ला जायखौ जोङो उन्दुनो होआ बे सिमाङा बे उन्दुनो होयैयासो सिमां बेबायदिहाय जोङो लानांगौ बेखौ जों मिथिगौ आरो फरायसाफोरनि थाखाय जों बेखौनो साजेसन होयो जे मोनफा मोनफा थांखि थानांगौ बे थांखिखौ मोजांहाय मावफुंनो थाखाय खस्थ' खालामनांगौ आरो खस्थ'नि गेजेरजोंसो जि फिथाइ मोनो बे फिथाइया गोदै जायो गिबियाव गोखा जायो खामानि मावनायाव गोखा दा बे गोखा मोनोब्ला बेखौ जोङो खोब इन्जय खोब इन्टारेस्टजों खामानि मावनांगौ इन्टारेस्टजों खामानि मावोब्ला बेनि फिथाइयाबो खोब मोजां जायो बेखौ जोङो बुंनो हायो जोंनि खुदियाफोरा फरायसा फरायसुलिफोरा बेखिनिखौ मावोब्ला निस्सय बिथांमोना गावबा गावनि जि रोंगौथि बे रोंगौथिखौ मावफुंहैनो हागोन आरो बे रोंगौथिया बबेयाव दं बिथांमोना सिनायनानै लानांगौ जे फरायनानैल' जाया फरायनोबो नांगोन बेनि गेजेरजोंनो बबेबा खेलाखै बबेबा मोसाग्रा बा मेथाइ खनग्रा बेबायदिबो जानो हायो केवल एससि एसएस डक्टर इन्जिनियार बेल' नङा अनेक अपसन दङ जिबनाव थांनानै थानायनि आरो बेखौ जोङो बासिनानै लानांगौ आरो मोनथिनांगौ आं बबेखै थांनो हागोन आं बेखिनिखौनो बुंबाय दिनै जोंनि जे 45थि स्टुडेन्टस फ्रेसार्स बे फ्रेसार्सआव बेखिनिखौनो आं बिथांमोनखौ मेसेज होदों धन्यबाद आथिखालाव फरायसाफोरखौ मोजां आखुथाय दानायनि सायाव गोबां सावरायनाय फैगासिनो नैबे समाव नोंथाङा सासे गोरायुं महरै मा बुंनो सानो बेनो जोंनि जि समाजाव बे समाजाव गोबां रोखोमनि प्रब्लेम दं जेरै खोमसि फोथायनाय दङ ड्राग्स माबा सिगारेट जौ जुवा बेबायदि दा बिथांमोना जिहेथु फरायसाफोरा गामि ओनसोलाव गावसोरनि जि रोंगौथि गावसोरनि जि कालचार बेखौ लानानै बे रोंगौथिखौ लानानै बिथांमोना गामि ओनसोलाव बिमा बिफा बा गोबां जि जाम्बा मानसिफोर दङ बिथांमोना बुजायनांगौ आरो जिहेथु बिथांमोना मानसि हिसाबै थांना थानोब्ला समाजनि सापर्ट नांगोन लोगोनि सापर्ट नांगोन आरो बयबो इन्सटिटिउसननि सापर्ट नांगोन हारसिङै मावनो हाया गतिके जे सेन्स सिस्टेम बे सेन्स सिस्टेमाव जोङो थांनानै थायो बेखायनो गावनि जि आखल आखु बेखौ मोजाङै गुबुननि गेजेरजों दिन्थिलांनो हायो आरो बिनि गेजेरजोंसो बिथांमोननि जि दिन्थिनाय आखल आखु बेखौ बिथांमोनाबो फल' खालामगोन गाज्रि खालामोबा समाजा गाज्रिखौनो फल' खालामगोन दानि फरायसाफोरा स्पेसियेलि मोजां आखु दिन्थियोब्ला मोजां गावनि खामानिखौ मावलाङोब्ला माने समाजा अलरेडि फल' खालामगोन आरो बिथांमोनखौ जुदि गाज्रि मावोब्ला फरायसाफोरा अब्लानिया बै गामिनि जाम्बा जाब्थाफोरा फल' खालामनो लुबैयो बेखायनो जाहाथे बिथांमोना मोजाङै गावनि आखु गावनि सोलोंथाइ गावनि मावनाय दांनाय बेखौ मोजाङै थि लाइनजों लाङोब्ला
निश्चय समाजा मोजां जागोन बेखौ आं आसा खालामो आरो नोंथाङा पियर इडुकेसनखौ लानानै मा बुंनो सानो बे समाव मा होनदो पियर इडुकेसनखौ लानानै मा बुंनो पियर इडुकेसन माने जेने NEP फैदो इडुकेसनाथ' इडुकेसना जाहैबाय खोमसिनिफ्राय मानसिखौ सोराङाव लाबोनाय दा फरायनानै नाम्बार मोननाय बेखौ इडुकेसन होना आं माबायदिहाय साक्सेस जादों बे खुदिया माबोरै साक्सेस जादों सोरखौ साक्सेस होनो बेनि जि मिनिं बे मिनिंखौ मोजाङै बुजिनो साक्सेस माने मा सोरबा पलिटिशियान नामा सोरबा प्रफेसार नामा सोरबा डक्टर नामा बेयो साक्सेस नङा आं जायखौ मावनो थांदों बेवहाय आंनि गोजोनथि दं आंनि जिउआव गोजोनहै सलायलांनो हागोन आं बेखौ मोनहैनो हायोबा बेनो साक्सेस जेरै आं सासे फरायसानिफ्राय फोरोंगिरि जाबाय आंनि थांखिया फोरोंगिरि जानायमोन फोरोंगिरि जानो हाबाय नालाय आंनि जि थांखि बेखौ आङो मोनफैबाय आरो बेजोंनो आंनि जिउआव थांनानै थानायनि लामा मोनबाय बेनो आंनि थाखाय साक्सेस गुबुना होननो हागौ न' बां थाखा फैसा ओरै मोनोब्ला साक्सेस बे जानो हाया सोरनिबा थांखिया फरायसुलिफोरनिया बिथांमोना ओरैबो जानो हागौ जे आङो BA पास खालामनानै MA पास खालामनानै बिजनेस मावगोन हाबा खालामगोन गथ' गथाय खांगोन बेबो बिथांनि साक्सेस खारन मोजांहाय बियो सलायलांनो हाबाय न'खरखौ गोबां थाखा फैसा नागिराखै बियो बिथांनि साक्सेस बेखायनो साक्सेसनि मिनिङा डिफारेन्ट टु डिफारेन्ट पिपल बेखौ जोङो बुजिनांगौ आरो साक्सेस होनाय माने बै उमुक जानो हाबाय आं जानांगौमोन खिन्थु गावहा गोसोआनो गैया बिखि टेलेन्टआनो गैया बिखि थाङाब्ला गुबुनखै थांनांगौ सिंगार जाहै डान्सार जाहै गेलेग्रा जा बिथांमोना बेवहाय थांनानै साक्सेस जानाया बे बिथांनि साक्सेस बेखायनो साक्सेसनि जि मिनिं बे मिनिङा स्टेटिक नङा आरो बेयो क्वालिटेटिभ आरो बियो गावबा गाव गोसोजों खारो आरो बेखौ जिहेथु जिउआव थांनानै थानायाव बा थांनानै थानो लुबैयोब्ला जों हदाय जिउखौ गोजोन दालांनो लुबैयो आरो बे गोजोनानो बा बे गोजोनखौ मोनहैब्लानो बेनो बिथांनि साक्सेस बेखिनियानो सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन